मानो खामानि मावलायनांगौ सोलिगासिनोथ' बिदिनो आरो जेब्ला सोलिनो हाया जागोन सरकारखौ दाय होगोन जुदि सरकारनि दाय जाया होमबालाय गावनि खाफालखौ दाय होगोन होमबाबो खामायना जाया नामा नों नांगौब्ला मानसिफोरखौ थगाय जागोन थेवबो खामानि मावना जाया आङो तेरी मेरी गल्ला होगी मुसहुर थै बुरबक मा जानला मोनला रोंना फैलाबायदों नोंनि बे मैसो गारामाजों सल' खननाय खोनासंनांगौबा खोमायासो बेंगा जागोन बे वाट आं माने बर' सल' खननो रोङा ना आरो बुजिबो मोना आङो बोरमा फाग्ला साला मा फांसोजोंथ' रायलायदोंलाय हा तेरी मेरी गल्ला होगी मुसहुर फाग्लासो जादों नामा गथ'आ मिथिला आरो तेरी मेरी गल्ला होगी मुसहुर थै बुरबक सिरि ज'था मोजां नांदो कत' मोजां सल' बेफोर मोजां मोनलायनायनि मा घन्टा बुजिनोसोलाय मोजां मोनलायनायनि सल'फोरखौ मोजां मोनलायनायालाय मा मोजां मोनलायनाया जादों खाना नों गावनो खाना बयफ्रेन्ड थाखानाय सिख्लाफोरखौ सिनायनो रोङा माने मोजां मोनजाग्रायाबो मोजां मोननाय थायो होमबा आं मास मोनसे सिगां रुमबांनि थाखाय बुजानाया ओरैनो थांबाय मानोथो बुजानो नोंलाय है रुमबांखौ सासे सेंग्राया प्रप'ज खालामनो फैदोंमोन बेनिफ्राय रुमबाङा सेंग्राखौ अन्थाइ जिदेना होबायना खर'आव बा ओमफ्राय बेनिफ्रायथ' रुमबांखौ गामिनि सेंग्राफ्रा बुनो होनना आवग्रिजोबदोंमोन ना नोंगौ आंनि थैयाबो जाबाय गरम थानो हायासै आंबो नरम गरमैनो आंबो बुंबाय मा बुंनाय नोंलाय आं बुंदों हिनजाव मानसिनि सिगाङाव मानि दम दंब्ला नैबे रोंजों नाङा मानो बेनिफ्राय हारसिं नांजोब्बाय नोंसोरखो दांनो जिबायदि धुलायदों आंखो 17 दिन हस्पिटालाव थाहैनांदों बेनि उनाव बावगारबाय आं मानो बावगारनांगौ जाखो बोरैबा बावगारखो गोसोखां बोरै गोसोखानांगौ जाखो गोसोखां बोरै गोसोखानांगौ हा मा बावगारदों बेखौ गोसोखां नोंसा नोम्फानि खर' बोरै मिथिनांगौ मा बावगारदों बेखौनोथ' मा बावगारदों गोसोखां बोरै मिथिनांगौ जाखो मा बावगारदों बेखौ गोसोखां आरो खनसे होनबावलाय मा बावगारदों बेखौ गोसोखां खेला मोनदों आंनो सैमा साला आंबा मा साननानै बाग्राय फ्लांनाय साला सैमाखौ मा जायोब्रा सैमायालाय एफा बोलो दं आंसो बाग्रायग्रोखाथारबायमोन आंखौसो बोरै बुनो हाखो आयै एरेन खर'आलाय मा जाखो नोंनालाय जायाखैलै एख' जवान फिल्मनि शाहरुख खान रखम सोंलायलांबाय माथो थै थांनोबा थां शाहरुख खान बायदि होनदो आं हाबा मा जादों साला सोरजोंबा बुजानाय नामा नोंलाय नांगौ नों थांमारा ना थांमारा बेबायदि आखलखायनो बुनो हरजाबाय खोमाहाय सोरजोंबा साला आं हाबा मा जादों रोन मा जानायब्रा नुवाखै मा जादों शाहरुख खाननि कपिसो खालामबाय नामाब्रा बे मा फिल्म मोनथाय आंखौ बारा टेनसन होना दे खर'आ बारा थिग नंखाया आंना माथो जायामोनब्रा थांनोबा थां बारा सोंलु सोंला खालामबाय थानाङा बारा बाया टपथिंनि रागाखौ नोंनावनो सुद्रायजोबगोन आं आदा मरियानोसो एख'आनो गैखाला खनसे खननै दांबानो दानो जलदबसो गोलैना थागोन खोमा ओइना आरो सोरबा दामब्रा माने फैबावलायबाय बेयाव थाबाय थाबा जानाय नंला खुगासो नांला जोबगोन बे हैद न'आवनो उन्दुना थाहैनोसैलां